नों भेरगाव बिटि समस्थिनि नैबे सुक्लाय बरनदि फरेस्ट आइबिआव बीपीएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गासै 98 जना जोंनि यूपीपीएल दोलोआव जइन जाबाय आरो बिसेसকৈ जोंनि यूपीपीएलनि आफादगिरि एबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि खामानि मावनाय आरो जोंनि साफ्रोमबो इएम साफ्रोमबो एमसीएलए साफ्रोमबो एमएलए फोरनि रायजोजों जि सावरायनाय रायजोजों थानानै जि खामानि मावनाय आरो जोंनि यूपीपीएल दोलोनि प्राइमारि ब्लक जिल्ला सेंट्रेल कमिटिनि गासैबो लिडारफोरनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि मावथि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि दोलोआव योगदान जाफैबाय आरो बिसेसকৈ बिथांमोना बेनि खारनाव योगदान जादों जे जोंनि ओनसोला जिहेतु गोबां गोग्लैसोनानै थाबाय गोदोआव सरकार दङमोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे सरकारा रायजो राजाफोरनो जौगानायनि खामानि जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनानै होनो हायासै नैबे जोंनि ओनसोलाव गोबां समस्याया दाबो जोबाखिसै दैबानानि समस्या फरायसालिनि बिल्डिंनि समस्या लामानि समस्या आरो मानसिफ्रा सरकारनि आसनि मोननायनि नामाव गोदोआव गोबां माने सरकारनो बा सरकारनि दैदेनगिरिनो बा जोंनि एमएलए एमसीएलएनो गोबां रां होनो गोनां जादोंमोन रां जाख्ल'नाय बेयाव सोमजिदोंमोन बेनि थाखाय बिथांमोना बे दोलोखौ गारनानै जोंनि यूपीपीएल दोलोआव फैदों बिथांमोनखौ दिनै लानानै फैबाय थानाय समफ्राव माबायदि आवगायनो जोङो जोंनि यूपीपीएल दोलोनि जि बानबुंथि एबा स्ल'गान गामि गामि यूपीपीएल नखर नखर यूपीपीएल आरो जोङो बेयाव गामि गामि यूपीपीएल नखर नखर यूपीपीएल होननाया जोङो राजनीति दोलोखौल' जों लांनो नागिराखै साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे गासैबो थाखोनि सुबुङा जाहाथे सरकारनि सुबिदाखौ मोनो बिनि थाखाय जों खामानि मावनो नागिरदों आरो बे मिशनखौ लानानैनो जोङो आवगायलांबाय थादों आरो बिनि थाखाय दिनै जोङो जायफोर दोलोआव दोलोनि सुबुङा जोंनि दोलोआव फैबाय बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे जोङो फैबाय थानाय समाव गासैनिबो थाखाय जोङो खामानि मावगोन आरो गोबां माने दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव आरो जइन जाबावगोन जोङो खम दिननि गेजेराव बिथांमोनखौ जोंनि दोलोआव जोङो सोनानै यूपीपीएल दলৰ जी नीति आदर्श ভাল পায় আজি তেওঁলোকে যি আজি সত্ৰমহীয়া কাৰ্যকালত ভাল পাই ফালে আজি শুক্লাই অঞ্চলৰ পৰা মোৰে নেতৃত্ব বুলি ক'ব পাৰি আজি 90 জন মানুহ আমি यूपीपीएলত মই জইন কৰাব সক্ষম হৈছোঁ কিয়নো যিবিলাক মানুহ মোৰ লগত আছিল সেইবিলাক মানুহ আজিও আছে কালিও থাকিব কিয়নো সিহঁতক যদি মই এই যেটো ৰুলিং গভৰ্ণমেণ্টত লৈ ফালে যাতে সেইবিলাক গৰীব মানুহ কিছু সকাহ দিব পাৰিম সিহঁতৰ সহায় সহযোগিতা কৰিব পাৰিম বুলি আজি আমি यूपीपीएल দলত জইন হৈছোঁ আপোনাক কিবা প্ৰলোভন দি यूपीपीएल মাতিছে নেকি মই প্ৰলোভনত লোভ যোৱা মানুহ নহয় চাক মই আজি 17 বছৰ বিপিএফ কৰা মানুহ হয় মই কোনো মানুহে ক'ব নোৱাৰে যে কমল মইনালী আজি 1 টকা কৰাপশ্যন কৰিছে কাবাৰ পৰা 1 টকা লৈছে কিবা কৰিম বুলি বৰঞ্চ আজি মই বিপিএফত থকা দিনতো মই বহুত কষ্ট কৰি ফালে মই 2-3জন ল'ৰা ছোৱালীক বিএ পাছ কৰালো বহুত ল'ৰা ছোৱালীক মই আইবিএছত সহায় সহযোগিতা কৰিছিলোঁ মোৰ কোনো প্ৰলোভন কোনেও দিয়া নাই মোৰ টকা পইচাৰ প্ৰতি প্ৰলোভন নাই মোৰ यूपीपीएলৰ কি মানে নীতিৰ ওপৰত মানে আপুনি ভাল পায় यूपीपीएলৰ যি নীতি আদৰ্শ আছে সেইটো নীতি আদৰ্শ মই ভাল পাইছোঁ কিয় মানে ইয়াতে কোনো মানুহ ঠগোৱা সিস্টেম নাই আজি কাম দিম কালি কাম দিম বুলি নাই যি আছে মানুহবিলাক আছে সেই হিচাপে মানুহবিলাক আজি চলি গৈ আছে কিন্তু আজি এনেকুৱা আছে যে তোক অমুক দিম তোক এইটো দিম বুলি প্ৰলোভন দিয়া সিস্টেম यूपीपीएলত নাই আগন্তুক দিনত কেনে ধৰণে আগবাঢ়িম বুলি ভাবিছে মই যেহেতু মই আগতে এটা পাৰ্টি কৰিছিলোঁ 17 বছৰ মই নিষ্ঠাৰে সেই পাৰ্টিৰ কাম কৰি গৈছিলোঁ আজিও মই यूपीपीएলত যি আছিল দলৰ নীতি আদৰ্শ মানি মই পাৰ্টিৰ কাম